बे समावहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों, नोंथांमोना बेसिम सफैनो हाबाय। गिबियावनो हाग्रामा महिलारिनि जानानै आरो BPF दोलोनि सासे मावथि जानानै आरो लोगोसे आं गावबो बिक्रम दैमारि जानानै गासै BTC हालामनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों। बिथांमोननि अननाय, मदद, हेफाजाब दिनै मोननानै BPF दोलोआ देरहासार जानो हाबाय 28 मासि लानानै। बेफोर गासैबो रायजोनिनो अननाय। दिनै रायजोआ गमामायैनो हाग्रामा महिलारिखौ नागिरदों, हाग्रामा महिलारि बिथांखौ अनसायदों, हाग्रामा महिलारि बिथांखौ फोथायदों, आसा खालामदों। बिथांखौ नागिरनायखायनो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा 28 मासि लानानै बिथांनि महरजोंनो बयबो देरहाबोदों। दिनै जों बेखौ बुंनो सानो जे BTC हालामनि बे BTC इलेक्सनाव थाखा फैसा रांखावरिजों बे BTC रायजोनि रायजो राजाखौ बायनो हायाखै, बेखौ जों फोरमान मोननो हादों। नङाब्ला जों नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों गोबां हाजार हाजार कौटि कौटि लानानै रायजोनि गोसोखौ बायनो नाजादोंमोन, बुरखायनो नाजादोंमोन, सोरनोबा इनभलभ होदों, सोरनोबा खोथा होदों। अब्लाबो रायजोआ दिनै थाखा फैसाजों बायजायालासेनो हाग्रामा महिलारिखौ जिहेथु फोथायदों, हाग्रामा महिलारिखौ सैथोथा होननानै जिहेथु नागिरदों, बिनि फिथाइखौ जों मोननो हादों। आरो रायजोआ दिनै थाखा फैसा नागिराखै, सानसे साननैनि 1000-1500 फैसाखौ नागिरालासेनो रायजो राजाया दिनै सैथोथा लिडारखौ नागिरदों। आरो नागिरनायनि उनाव दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौनो सैथो होननानै BTC हालामनि रायजो राजाफ्रा मोननो हादों। आरो नागिरनानै मोननायखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि लिडारशिपआव जायफोर बिजाथिफोर दङ, बै बिजाथिफोरखौ रायजोआ देरहाहोनायखौ जों नुनो मोनदों। नुनो मोनो जे गमामायैनो जों गोजोननाय मोनदों। जोंल' नङा, दा नोंथाङा जेखौ जों साब्रैखौ बुंदों, जों साब्रैल' नङा, गोबां दङ जायफ्रा मिडियायाव फैया। जों मिडियायाव फैनायखाय जोंखौ नुदों, जोंखौ फकासाव फैनायखौ जोंखौ नुदों। आरो जोंनि उनावबो गोबां खस्थ' खालामग्रा लिडारफोर दङ। सोरबा जों बिक्रम, कास्टम, प्रहलाद, रिन्जयल' नङा, गोबां लिडार दङ जायफोरखौ नुवाखै। जोंनिख्रुइबो बांसिन खस्थ' खालामग्रा निस्सय पार्टियाव दङ, जायफोरखौ जों दिनै नाम बुंख'नो हाया। बिथांमोननि नाजानायजों दिनै मोनदों, थाखा फैसाजों सहाय खालामदों, इन्टारनेलि सहाय खालामदों, सोरबा मास्टार स्टाफानो जा, अफिसियेल स्टाफानो जा, अफिसारफोरानो जा, गोबां बायदि रोखोम एंगेलजों हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा जों खुसि आरो रायजोनो जों जाबायदि खोथा होबोदोंमोन, बेफोर खोथाखौ जोङो मावलांनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ जों खावलायगोन। आरो रायजोआ जेखौ नागिरदों, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि जोङो गोबां इनफ्रास्ट्राकचार जों बानायदोंमोन, लामा दालां इनस्टिटिउट जों बानायदोंमोन, नाथाय रायजोआ मानो थाखाय दिनै खुसि नङा बेखौ नागिरनानै रायजोआ भट होनायनि मुङै एसे एनैब्लाबो जिहेथु पार्सनेलि नागिरो, बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हमदांनानै रायजोनो जाहोनो नागिरदों। बियो निस्सय मोगथाङाव जाफुंगोन आरो रायजोआ खुसि जागोन। फ्राय दिनै पार्सनेलि नागिरनाया खोब खम, रायजोआव खामानि जानायखौ लुबैयो, BTCआ सान्थि जानायखौ लुबैयो, इनस्टिटिउट आरो गोदान गोदान मोनसे खामानि मावनानै रायजोनो देखायनायखौ रायजोआ जिथु लुबैयो, बेबायदिनो मावलांनो जों दिनै नाजागोन। बिथांमोना देरहानो हायैनि जाहोना बे जानो हागौ, निस्सय रायजोनि गोसोखौ सन्थुस्थ' खालामनो हायाखै। रायजोआ जेखौ लुबैदों, जेखौ आपिल खालामदोंमोन बै समाव होबोनाय प्रमद बर' बिथांनि जायखौ बे मावनोनो हाया, जायखौ बियो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमजों गोरोबफानो हाया, बेफोर खोथाखौबो बिथाङा रायजोनो देरहानो थाखाय होबोनो गोनां जादों। नाथाय 5 बोसोराव बिथाङा बै कमिटमेन्टफोरखौ, रादायफोरखौ निस्सय मावनो हायाखै आरो हानाय केपासिटियाव बिथाङा गैया। आरो निस्सय किसुमान खोथा होनायफोर दङमोन, बेफोरखौ बिथाङा मावफुंनो हागौमोन, बिथांखौ हमथाग्राबो गुबुन थाहैबाय नालाय, बेखाय बिथाङा मावनो हायाखै। आरो किसुमान जिथु प्रमद बर' बिथांनि रादाय, बेफोरो माने टटेलि मावनो हायि अबस्थायाव दंखायो, बेखौ रावबो मावनो हाया। बिथांनि कमिटमेन्टआनो बै समावनो पुरा रं डिसिसन जादों। बेनिखायनो रायजोआ खिन्थु बिथांनि बुंनायखौ अब्लाबो फोथायदोंमोन। सासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिया जिहेथु जोंनियाव मोनसे लिडारशिप लाफैबाय, हानोबो हागौ होनना मोनसे रायजोआ परिकल्पना खालामदोंमोन। नाथाय बेखौ रावबो मावनो हाया। बिथांनि कमिटमेन्ट होबोनाय रादायफोरखौनो मावनो हानाय केपासिटियाव गैया। नाथाय हाग्रामा महिलारिया दिनै बेबायदि मावनो हायैखौबो बियो बुङा। बे सादारन रायजोआ जेखौ लुबैदों बेखौल' मावनो हानायनि केपासिटिखौ सारा बुंदों आरो बेखौनो मावलांगोन। बिटिसि।